गिबियावनो आङो कमिटिखौ थेंक्स होगोन कमिटिनि प्रेसिडेन्ट सेक्रेटारिफोरखौ मोनाबिलि पिकनिक स्पटखौ जे बेखेवनो आंखौ लेंबोदों डिपार्टमेन्टआ बेनो जाखाबाय नालाय आंना बेफोरावनो जाबाय जायखिजाया मोजां मोनदों आङो ओमफ्राय बे दिनै मोनाबिलिखौ पिकनिक स्पटखौ जे दिनै मानसिफोरखौ गोजोन होनो थाखाय इउथ्सफ्रा जे बिदि साजायदों मादों दा बिसोरखौ आं धन्यबाद होगोन बे इउथ्सफोरखौबो जे खस्थ' खालामनानै मोनाबिलिखौ रायजोनि बेरायफैनो थाखाय बिदि मोनसे स्पेस खालामना होदों बे आरो आं खावलायगोन जाहाथे फैनानै नायफैथों मोनाबिलिखौ बयबो मोजां थानो जिरायनो मानो गथ' गथाय लानानै फैनो फेमिलि लानानै फैनो मोजां आरो लोगोसे आं इउथ्सखौ खावलायगोन जाहाथे लोंला जाला बारा खालामा निउ इयारफ्राव एक्सटेन्ड जालाबायो जाहाथे कमिटिजों लोगोसे जाय फंबाय बिनानावमोना ओमफ्राय पिकनिक जानो फैगोन बिसोरबो जाहाथे डिसिप्लिन मेनटेन खालामो लेथ्रा लुथ्रा प्लास्टिकफोर बेफोरखौ जाहाथे मोजाङै डिसिप्लिन हिसाबै जाहाथे मोनाबिलि पिकनिक स्पटआव बदनाम जाया दस्रानि गोजाननिबो मानसि फैयो नालाय जाहाथे बिसोर मोजां मोनलाङो प्लेसआथ' दं BTC ओनसोलाव जोंनाव जिहेतु भुटान रायजोजोंनो जोंना थाफानाय जाबाय नालाय दै हाजो बेफोरबो दङ जोंनावबो खिन्थु माखासे बुस्थुखौ जों मोजाङै डेभेलप खालामनो थाखायबा जोंनो एसे फैसाफोर नांगौ दा फैसाया जोंना बे BTCनि बे जिथु जोंना एनुवेल प्लेन जायखौ जों SOPT प्लेन होनो बे साफिसियेन्ट जाया बेजों नों मोनबैसे पिकनिक स्पट फोसाबनो बा मानो आरो बेजों लोगोसे पार्मानेन्ट स्ट्राक्चार नांगौ माखासे रिजर्ट टिजर्ट बेफोरबायदि नांगौ दा बे BTCनि थाखाय बे साफिसियेन्ट नङा बेखायनो जोङो हायोब्ला सेन्ट्रेलनिफ्राय जुदि माखासे फैसा लाबोनो हायो नामा बे मोजां प्रजेक्टनि थाखाय बेखौ जों रायज्लायदों आरो अन दा वे जाजोबाबो मोनफा मोननै जागोन बादि मोनदों जों आसा खालामदों जागोन बादि मोनदों